jotono chini kok to mathono belagena hambai chini amchaini joto lukrono belagena hambai maribo ini chini Ramchandra Ghat constituency bijan khobjak chini miaje jeng kaisa video clip nugo jeng hopung thimana liya chini bubagrana je omaka hanang pina taiman nugi taibo jeng belagena khadujak ini thansangai phaimani jorabo ini chini o do pharangno orai porai khlainan bagai buni dofani siliwo klainai chini khoroksa khorong leader to जों बरनबो हामजगैनो कयो अमा हाइजे बुनि चुकुलो ताक लाइदि चिनि बुबाग्रा जे के चिनि बागै सामं खलाइ दङो चिनि दफान मुक्तिरेना बागै बतिनि सात थारि दङो अ जरा दिन जत्त चिनि दिबार सँग बागै आवन बागै फाइदि ताकुरो जों तिनि अ जराबो खरचनो जों नासले लेबे सेजाले वै चिनि बुबाग्रा थानचार मारियो हिमलायन चिनि बुबाग्रा बरम देबै जों बसका आगलायन दिनि अमा हाइके चिनि बुबाग्राना तुमुं जुदि जों लगिल लायखाय जों सालजों जों गेराटे देबले मानाय जों अ दफाव जों हाइनो हाइ जों देस कपलायं फिनाय नों फिनाय तांगे जों मुइतुनार नांनाय चिनि बुफानो जों बरम बिया हाइकाय सालजा चिनि बिखौ बालो चिनि बिरमान दंगो आवन बागै जों चिनि बुफानो बरम बिया हाइकाय चिनि बसकांनि जों चबाव चिनि बागै बिरमान सपायनाय आवन बागै जों अजराव जों जत्त पालखलै चिनि बुबाग्राना लगिरिनाय चिनि बुगानो दागि मंथि जों चलिनाय चिनि बुगानो सामा हाइके जों सामु खलायनाय अमा चिनि गाया थानचानि मारि याबा मियानि जरावा जों लुखा चिनि बुबाग्रानो पुतला सबै चिनि बुबाग्रानो खक्ति मोसरा बेलायगेनो बगा साका जों मिया हपु खलायमाना लिया याबा रिक्वेस्ट खलायनाय केबो तुमुं जुदि बुबाग्रानो अमा खलायतं हाके नर थानचार मारियो फिरकदि खा काहामै चिनि बुबाग्रानो लगियो सपायदि जों जत्त बुबाग्रानो सामप्लियो तंगै जों जत्त बाल खलायो जों चिनि चबाव कपलायनाय वान लास्ट फाइट कपलायनाय चिनि परमानेंट सल्युशन बाय कपलायनाय अब चिनि हारमो पॉलिटिक्स जुदा जुदा खाइ वाल इंडिया चिनि हारमो थानचांनाय चिनि बुबाग्रानो जे पाइथक चबा चिनि परमानेंट सल्युशन जे गेडे देबलन चबा अ सबन कपलायनाय हामबाय आबन याकलो जों नुखा बिनि जे पिक्चार रग काइसे वार्ड सिजाक तमने आबन सोमोन्दै ताम सानाय अब बंनि कल्चर बरक बुनि दफा बाय जे फोरों हजका निनि बुफारा नों खुक्ति मोसदे निनि बुहान नों लाथ्रिदि अब बं कल्चर तेब चिनि कल्चर आमतिया चिनि कल्चर ताम बुवाग्रा नि नाइदि बम्बिया बो आसि खाजि तंमान यागलो बो मेसेज दङ केबो हामे कक्ता सरि केबो हामे कक्ता बेर दिने तांका अब चिनि बुवान कुबे हामजंगमानि बुबागनि कुबे नाकारमानि चिनि बुबागनि लिडार अ हाइमो ग्रै जे बर तिनि बुबे हामे साजगि दङ खुक्ति मुसा दङ जे तिनि अमा हाइका खा कतर बाय लाम सुनाय बुबाग्रा लिडार टेकअप ग्रै चिनि बुबाग्रा जे बुबाग्रा चिनो फियंना बगै चिनि लामरि दङ जों जत तिबारस लगी दङ बुबाग्रा सायाव दङ जों सामग्लायनाय जों सालसा अखानि कपलायनाय जतन हामबाय सति डेभलप एपनि आदं प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट हाइ सपाइया नंगरो तिनि जे बायजालबारि लाहा हिमबतक नरम तिनि ओ हिमबतक एबा नमनि तिनि ओ अवेयरनेस प्रोग्राम जे नमनि ओ खादुम पान्दा बपनो तै इंखा जों तिनि अरो बुरै बैसला बे गुथमानि का अबनो जे पाताल कन्ना न जे एनआरसी नि रां चाउ हनिनाय पाताल कन्ना जेबाबे दालालगिरि खायनाय रां थुमुय रां कालेक्शन खाय थुमुय तलांग अ रां पियो किफिलिरिदि निनि दिले डिटेन बस्ता कानि मारक निनि अरो विदेशी गु बेग फरिनार गु बेग हनिनाय स्लोगान दिमानि जे अरो नो बॉयकॉट हनिनाय जे बुट बुचाया जों बुट बुचाया बुट बरिया हनिनाय जे पाताल कन्ना कक दिमानि नों निनि अ कक रक बियां थां नों कायसे टिपियाबो किफिल फायदे ना होय चिनि जे रां थुम कलामने दालालगिरि खाय अ रां न फिरक दिदि हनिनाय जे पाताल न अमा हाय ब्लैक बाना को सम नुगै नाय बनो जे कासुलाय माने अ कासु माने तिनाय जे पाताल कन्ना चिनि मथानो ब्लेम खलायो ताई तामनानै चिनि टिडब्ल्यूएफ रंना ब्लेम खलायो जे पाताल कन्ना तिनि पाताल कन्ना न सानानि तिनि पाताल कन्ना अब बिनि जे तमुंनो जों सेलें जागो बिनि तमुंनो दिक्कार जानगो बिनि तमुंता कैसे बेलायकि सिटर हाइसे जे पाताल कन्ना बीजेपी ओ थाङैनाय बो बीजेपी नि प्रेसिडेंट हंगैनाय अम हाइकाय बो खरकसा बरक बो अम हाइकाय ऑर्डर रिमेया बो ऑर्डर हो जे और वो सिलाइ गुली खायनानि बागै रेडी तंगि हिनि सावो अम हाइका सावो लाठी चार्ज रेडी हिनि सावो जे बुरि रक आरो कासनाय रंग बो खरकसा बुरिंगैनाय बुरिनो अम हाइका ऑर्डर रि उइनाय लाठी चार्ज खलारिका बुरिखा तगरिखा हॉस्पिटलाइज खलाइका आबोनि बागैनो जों तिनो अम हाइका खादुमानि मिसिल जों नंखलाइका देबो आरो जों मिया बेलायखौ वाना मासिंचा राजानि पुतला राबैनाय राजानि फटोरि उइनाय राजानो बारसा उइनाय बारसा नावै लाठी उइनाय खुब दुइ मुसुनाय राजानो शक माने तुइनाय आबोनि जवाब बीजेपी मारनाय आरो बीजेपी जिंदाबाद हिनेनाय स्लोगान रिलाइका आं सानानो
mosong BJP ni Janajati Morcha norok ob bubagrani kus putul shakmane norok ob jawab mari nai nang thani chung jawab nayo amahai ke bubagrana norok amahai ke shokna ni tongmaya je bubagrana bolai bukul paya je bubagra ha dofani bagai jatni bagai kok sai tongmani jagawo bubagra hamjangna si pringo kebano walai nan pringa tago bubagra sai tongko norok ke bota walai di ke bota bulai di ana putula hai ke shok phano norok hamjak di norok kebo amahai ke abni प्रतिबादे ताथानि तागो बुबाग्रा साइतको हाइपानो जों तंमाया बखा जों बखा सावो आबनि बागैनो जों तिनि नखरि माफायका बुबाग्रानो अमहायकै सकमानि बागै बीजेपी नरग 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 नंग थानि जों प्रश्न खायो पाताल अमहायका अदारि मानि बीजेपी अमहायका बीजेपी नि खरकसा भाइस प्रेसिडेन्ट लाठीचार्ज रिदि हिने अर्डार दारिमान যদি अमहायका बीजेपी नि भाइस प्रेसिडेन्ट अर्डार नरि तंग हुंगांकाय ताहले जों मने खायनाय जे समय मादब गुली खलाय माने अब बीजेपी नि भाइस प्रेसिडेन्ट र बीजेपी नि प्रेसिडेन्ट रक न आप्रो अर्डार रिरि ओय चिन बरक न गुली खाय हुनि जों मने खायनाय अमहायका अर्डार मिया नों बरनि अरन मेजिस्ट्रेट पावर मानजाक नों डीजी पावर मानजाक नों होम मिनिस्टर दा नों अमहायका अर्डारि पाताल कन्ना न जवाब छानो जों पाताल कन्ना जवाब मारे नाय नों पाताल कन्ना तेगे सा मैडम जे ogya gokhak ti musiako keba tinini ni sak bai thani ni tipra sano tini bubagra from mo haike tong mani raja sasom klai ta mani agini siming tabok ngai to politics thaimo bai bo kaisa MDC pon mangana keba tabuk bo raja ni no bonole mani lai tong tipra haste krengi sara 12 bosok kremino keba tinini ni sak ni tipra sano abai ki sokangke aboni selang mu bo hai কাইসা রাজনৈতিক তঙ্গ কাইসা রাজনৈতিক যে রাজনৈতিক খাইনে বড় খাইনে যে কাইসা রাজনৈতিক তঙ্গ যাদব ফানি বাগৈ নিজিনি মানথাই শক থাইনো বর্জন খাইয়ে নাই অ বড় অমাহাই ব্যক্তি রাজনৈতিক খাইনাই তঙ্গ আবো হংকে বুবাগ্রা তাই কাইসা রাজনৈতিক তঙ্গ ব্যবসা রাজনৈতিক দালাল গিরি রাজনৈতিক আবকে পাতাল কন্না অমাহাইকে দালালগিরি রাজনৈতিক খাইমানি বাগৈ ব্যবসা রাজনৈতিক খাইমানি বাগৈ নাই जाद फानो फालिनाय तिनि बो बीजेपी थां सगिका बतामो मान खारो थाङै बो इलेक्टेड दिबा बो पीजी मान तंगो बताबो एस्कट मानि तंगो बताबो गाड़ी बागजागिरि तंगो बो क्वार्टर मानि तंगो अमा हाइके दालालगिरि राजनैतिक अमा हाइके व्यवसाय राजनैतिक थंगै तंखा बो व्यवसाय राजनैतिक थंमानि बागैनो बुबाग्रानो हामिया चाया तला खिगलाय कक साका हंकाय रांमानानि बागैनो बो अमा हाइके कक सावो तोरनानि बागैनो बो अमा हाइके कक साइ तंगो रमदि ताबु बरम गनंग रेबती मोहन त्रिपुरा रेबती त्रिपुरा बो अमा हाइके न बुबाग्रानो नाकी और वो रासबारी वो कासुइनाय रासबारी नि नंखाय आखाय तरिनानि हिनि कक सावो आं रेबती मोहन त्रिपुरानो आं सानानि मुचुङो नों बुबाग्रा बाय चेलेन्ज खायनाय नों बुबाग्रा बाय समतल्लो दा अंखाबा नों बुबाग्रा बाय समन्देवा जे बुबाग्रा तागो रासबारी तंगनानि बिनि क्षमता तंखो जों बलायनानि बाता नों नन खरकसा एमपि खाइ रहका भोट दिउइनाय जात दफानि कक्सादि उन्नयननि कक्सादि डेभलपनि कक्सादि जात दफानि उन्नत खाइ उन्नयनखौ तिसादि हिनिनाय जात दफानि कक्सादि हिनिनाय नों रहमानि जागा नोंखा बुबाग्रानो से अरबो दला खिकलाय कक्सावो आं सानानि मुचुङो गरम गनंग रेबती मोहन त्रिपुरा नों सुद्रगै थानि नों बुबाग्रानो मापसान्दे नों मापसायनाय वय आं कक्साया हिन सामाबाया नों जे कक्सामानि सराय के बुझतो नुगु तंगो साइमानै तंगो ताबक जेमन पाताल कन्न पहाड़ अंचल महाबिया तिनो और फ्लेक को समय का सोजा तंग हाय गरम गनंग रेबती मोहन त्रिपुरा नों जदि नि कक न उइद्र खाइना हाय हंकांकाय नों पहाड़ अंचल हाबै मांगला नों काला पताका फुनुक जाकनाय आबनि बागै सुद्रगदे आबनि बागै सावो गरम गनंग रेबती मोहन त्रिपुरा नों बुबाग्रानो माप सान्दि हामबाय मैडम